itu door-to-door campaign terjadi jadi nominasi submit kalayu, saring di sini jung door-to-door bo cengka. Dini hingga abo Jameshwara jadi yang SK Parabai border DPC, bisa manjak malian Jameshwara opartno, to public ni reaction to bubagranon sini ubui. Karon sara Tripura borok Tripura sarok saimano bubagrase seskok. Karon Tripura motha party ingkable haino rang tai power ni bagoi snamjak mania Tripura motha party ingkable bubagrani kolom tui bubagrani mokol ni muk tui bubagrani thui be snamjak Tripura motha party hatai dofano rokha khlainani tai chini ulthak phainai next generation rokno safe and secure khaina bagoi Tripura motha ni party abong obon chini slogan obon chini moto obon bagai sara rajyo ni Tripura san sudah ani Jameshwara Kozhikode simia sara Tripura ni chini ADC area ni Tripura soro saimano je bubagrase chini Tripura san bagai sesko agoro phayasini simingo saimano Tripura motha joto jagan kaplaingnai जों दाबो आसके कपालायनाय जेसिनि मन्त्रि विकास आयदा 28 नि 28 माननाय हिननाय एक्चुअली ब सारा त्रिपुरा गुरै हावा नायने माने आबो बीजेपी नि बागै सामायाबो त्रिपुरा मथानि बागै से सामाने 28 नि 28 हिननाय मिया चिनि बुबागरा 1 तारिखो जाजागा पुल्ला कैंपेन जंगो आबंखा 28 नम्बर सिलासरी मनबंकु माने आबो मथायरो बाहाकनो मिलिरि रेखा 28 नि 28 ओनानि ताकलाय चान्सेस दङ 28 नि 28 नि याफानो 25 ता तो थिगनो दङ अरो फाइनाय तिनि जे नुक फाक्या अमो तो आगेनि सिमिखौ सोंसिबो अमो सिनि अ जागा कैंडिडेट मायांगै बीजेपी रक बियांनि नाहारे रुफाक्या बुफां थुनदा हाय आबो जतन थाइमनो आर जारा सिनि दलनि खरकसा खुरुकसु बा सिनि त्रिपुरा सारक न जे साइतकनाय रक बुबागारा त्रिपुरा लैंड गेरातार त्रिपुरा लैंड सानलिया हानि बागै सों दलनि नखरो दलनि अंखरि फायुनि जे सानाय रक ना आंखनो मुथुंहो बरक जानि जानि खुनुबाय जदि खानाय तंखांके गेरातार त्रिपुरा लैंड त्रिपुरा मथा सानमानि खोना कामु बरक बीजेपी नि खुनुबाय सीपीएम नि खुनुबाय से खोना हुंकांकबा आ गेरातार त्रिपुरा लैंड सानमोनते खोना लिया हानि बागै बरक तिनि उल्टा पुल्टा कवर हाके कक साइतंग हानि बागै लुकरक ना आं थानाय नरक जतनो जानि जानि खुनुबाय नि खानाय तंनि हंके नों खोनानाय सिनि बुबागरा गेरातार त्रिपुरा लैंड में याकायदा त्रिपुरा से एकट बर याकायदा सिनि त्रिपुरा सारक नि नेक्स्ट जनरेशन नि बागै कक सामानि बो मथाग्या आबो नरक जानि जानि खुनुबाय खानाके जों खोनानाय आरो जो तमुनो जदि बीजेपी बा सीपीएम बा तै कयेकटा वान्दिरक नि खुनजु तै खानाकांके आबो तै खानागाला बंनो आ खुनजु अपंनाय बियां बियां न खानाय हानि बागै लुकरक न जानि जानि खुनुबाय खानादि बुबागारानि चार घंटा नासिंगै पर्यन्त खरकचा बरक पर्यन्त कुतुलिया खांके महाराष्ट्र नासिंगै दङ हरनि नयताव सारिनि चाइतानि सिमेक आरो सगैना कक सगैया हरनि नयताव सगैमन खरकचा बरक पर्यन्त लरिया सिनि बुबागारा ना हामजागै ताङै हामजा खंगाले बुबागारा सिमिनो सिनि हातै दफा तै सिनि नेक्स्ट जेनेरेशन मोथांमनाय आबो सिनि त्रिपुरासन करक सराय साबनि थांका बुजि थांका हानि बागै जों धैर्य नायनाय खोनालायनाय बसकांगो कपालायङै 17 तारिख जों सारा त्रिपुरानि बिसिंथै अ जागा चिनि धीरेन बाबु न रं थिलैनाय सालतामि बन्द रं कागिया जातखे फुललायनाय बिजय मिছিল खालायनाय जों बुबागारानो तेबो गोबां बुट बायरिनाय मारि बायरि अ जागा बेवदान गोबांखे रैनाय बिभिन्न अपुंग्रि रहरै जों बुबागारानो तामनाय बनो उपहार होनाय